गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। बे इलेक्शननि सायाव मैया मिटिं जागोन होननानै आं नोंथांमोननो मोनसे खोथा होदोंमोन। आं मिटिङाव थांगोन होननानै। दा बे मिटिङाव आं थांदोंमोन आरो बेयावहाय जोंहा फरायसा आफादनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो एफआरसिनि प्रेसिडेन्ट फैनाय जादोंमोन। दा गोबां सान्दुं गोसानि गेजेराव आं भिडिअखौ बानायनो हायाखिसै। आं बेवहाय मोनथाम कुइसन लानानै थांनाय जादोंमोन जे इलेक्शना जामारगोन ना जामारा, बे मोनसे कुइसनमोन। आरो जुदि जामारोब्ला 2006नि कनस्टिटिउशना जोंखौ बासायगोन ना बासाया, बे नैथि सोंलुमोन। आरो थामथि सोंलुआ बेमोन जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों गामि दानख'नाय आरो सोसननायनि खोथाया बोरै जाखो, बेसेबांसिम आवगायखो होननानै सोंनायमोन। नाथाय आनफर्चुनेटलि जाफुङाखिसै। भिडिअ बानायनानै सोंनायखौ बिथांमोना आंखौ माने खाबु होआखिसै आरो। बाय दा वे जेबो नङा बियो। दाबो आं मोनसे भिडिअखौ बे भिडिअनि गेजेरजों मोनसे रेकर्ड भिडिअखौनो आं आगारनो सानबाय। सान्दुं गोसानि थाखाय आङो भिडिअ खालामनो हायाखैबाबो आं रेकर्ड खालामनानै लादों। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै खोनासंजोबलाङोब्ला गासिबखौबो मिन्थिगोन। दा आं सानदोंमोन माने डाइरेक्ट सोंलु खालामनो मोनोब्ला भिडिअआ एसे गुसुं जागोन होननानै। दा नोंथांमोना एसे गोलावै नायनांसिगोन, एसे गोलावै बुजिनांसिगोन आरो गोथौवै नोंथांमोना साननांसिगोन आरो। आसा खालामो नोंथांमोना नायलांजोबगोन होननानै। बे भिडिअआव आंनि सोंलुफोरनि गासैबो फिननाया दंजोबखायो। माथ्र गोलावद्राय जानायखाय आं माने सोंनो होननानै सानदोंमोन। आरो बेलासिनि समाव एफआरसिनि प्रेसिडेन्टनि भिडिअ आं लादों, बेखौ आं नोंथांमोननो होगोन। आरो नैबे दा जाय आं रेकर्ड होनो नागिरगासिनो दङ बियो सनितपुर डिस्ट्रिक्टनि फरायसा आफाद जोंहा एनुस मोसाहारि सार आदानि। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। बे समाव गोबां बाथ्राखौ आं ससे खोनाफैदोंब्लाबो आं हमनो हाबाय जे बिथां एफआरसिनि आफादगिरि मानगोनां फुला कंग्र ब्रह्मआ खोब गेबेङै नोंथांमोननि सिगाङाव एफआरसिनि हा-हुनि जे दानि थासारि एबा दानि सोलिबाय थानायनि सायाव गुवारै फोरमायलांबाय। दा बेयाव आं गोबां बाथ्रा बुंनांगौ होननानै आं सानासै। दा थोंजोङै आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि जे एफआरसि, जे 33टा एफआरसिनि गेजेराव जे हियारिं जानाय सनितपुर जिल्लानि गेजेराव ढेकियाजुलि समस्तिनि आन्दाराव, दा बे 33टानि गेजेराव दिनै जाखिनि एफआरसिफ्रा सुजाबाय थादों मण्डलजों एबा फरेस्ट डिपार्टमेन्टजों, आरो जाय एफआरसिफ्रा सुजानानै दिनै वेलफेयार लेभेलाव दिनै भेरिफिकेसन जागासिनो दङ आरो मेक्सिमाम एफआरसिया दिनै जोबफ्रामबाय। दा बिनि गेजेराव माखासे एफआरसिफ्रा हियारिं जायासै आरो माखासे एफआरसिफ्रा हियारिं जासेयावबो दिनै सारभे जायासै। बेनि थाखाय जोंनि गोनो गोथोनि थाखाय दिनै हयथ' दखराफोरा नोंथांमोनजों बे बाथ्राखौ क्लियार जानो थाखाय लिंथुमदों। दा बेयाव आङो बेखौनो बुंगोन, नोंगौ जोंहा 33टा एफआरसिनि गेजेराव दिनै नोंथांमोननि एफआरसियाव मोनथाम एफआरसियाल' दासिम रानिंआव सोलिबाय थादों आरो नर्थ ढेकियाजुलि हिसाबै दिनै 12टा एफआरसिया कमप्लिट जाबाय। दा बेनि गेजेराव जोङो वेलफेयाराव दासिम सार्भे जानाया 17टा एफआरसिया रानिं जागासिनो दङ। दा बेनि गेजेरावनो जाय एफआरसिफ्रा सार्भे जादों, भेरिफिकेसन जादों डकुमेन्ट्सआ, बिथांमोननियाबो माखासे दासिम डकुमेन्ट्सफ्रा रिटार्न फैफिनगासिनो दङ क्लाइन्टसफ्रा। दा मैयासो आं मोनसे खबर मोनबाय जे अनसुमा एफआरसियाव 32नि बारा क्लाइन्टसफ्रा रिटार्न जादों वेलफेयारनिफ्राय। रिजेक्ट होनद्रायनो हाया, नाथाय रिटार्न जादों। माबा मोनसे टेकनिकेल प्रब्लेम, बिथांमोना क्लियारिफिकेसन गथ' रिजेक्टबो जाथारनो हागौ। दा बेजों लोगोसे बेलासिफोरनि हायलागुरि एफआरसिफोरनिफ्राय बेबायदिनो जादों। दा बे बाथ्राखौ लानानै मैया आङो वेलफेयाराव रायज्लायहरबाय जे बिथांमोना बुंदों डकुमेन्ट्सनि प्रब्लेम होननानै। दा जाय डकुमेन्ट्सखौ बिथांमोना प्रब्लेम देखायदों, आं बेखौ बेखायनो बुंहरदों वेलफेयाराव जे नोंथांमोना जिबायदि डकुमेन्ट्स बिदों जों बेबायदि डकुमेन्ट्सखौनो होदों आरो बिनिफ्राय जोंनाव गुबुन डकुमेन्ट्स गैया। आरो जों बेखौ लानानै दिनै डिसि एडिसि मिनिस्टार लेभेल लानायनिफ्राय लानानै सावरायनायनिफ्राय लानानै जों दाख्लै रिसेन्ट दा बावैसो बुंलांनाय बायदि प्रमद बिथां फैनाय बिटिआरनि चिफ प्रमद सार बिथाङा फैनानैबो अशक सिंहाल डिसि एडिसि सार्केल वेलफेयार गासिबो जों ज' थानानै बेदिखालिनो मोनसे मेलनि गेजेरजों जों गोथौवै सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनायफोरखौनो जों स्पष्ट बुंदों जे जोंनाव जेबो डकुमेन्ट्स गैया। जाय डकुमेन्ट्सआनोखि 13 डिसेम्बरनि सिगां जानांगौ होनना बुंदों, जोंहा अनलि भटार तालिकायाव दङ। भटार तालिकानि अनगायै आदारवाइज
जोंनाव सोरनावबा सासे सानैनाव हयथ' बायदि रोखोमनि दा जोंहा बुंथिगिरि बुंलांनाय बायदि LIC थानो हागौ माबा मोनसे बायलाय फानलायनि डकुमेन्टसआ सासे सानैनाव थानो हागौ बांसिनानो जोंनाव गैया दा अब्ला जों हाखौ बोरै मोनो नङा होमबा दा बेखौ लानानै जोङो कुइसन जादों सोंनाय फिननाय जादों दा बेनि गेजेराव जोङो स्पष्ट बुंदों बेखौनो जोङो फरेस्ट दुलारि एक्ट 2006 आयेननि बायदियै जोङो जोंनि जि 2005नि सिगांनि जे डकुमेन्टस बिदों बे हिसाबै जों गांसेखौ होबाय बेनिफ्राय जों आरो जेखिनि दङ बेखौ जों होनाय बेजोंनो जों हाखौ मोननांगौ दा बिथांमोना गांनै बिदों नंगौ नाथाय गांनैयाथ' गैया होनना बिथांमोनाबो नलेजआव दंसै दा बेखौ लानानैनो एडिसिया गावनि नलेजजोंनो नैबे मा होनो जे एलवारनि 80 बोसोर बैसोनि बोरायनि जे मोनसे जोङो गावबुरा हिसाबै बा मुरब्बा हिसाबै बे मानसिया जोंखौ सार्टिफाइ खालामनांगौ होननानै बेनि मोनसे जबानबन्दी जोंखौ लिरना होदों दा बेखौ जों लिरबाय आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव 2006 आयेन बायदियै फरेस्ट दुलारि एक्ट 2006 नि आयेननि जरै जाय बिथांमोना हाखौ मोनबाय बै हा मोननाय बिथांमोननि दखल सत्तनि जोङो जबानबन्दी जोङो लादेरनो हायो आरो बिथांमोननि जाय टाइटेलमेन्ट सार्टिफिकेट बेखौ जोङो काटिफानानै होबायो बेखौ मोनसे जोंनि थाखाय डकुमेन्ट जागोन होनना बुंनायखाय जोङो दाख्लै जोङो सान्टिफुराव थांबाय सान्टिफुरनि माखासे गामिया सौबुख्रि एरिया 2013 बिथांमोना 2000 फरेस्ट दुलार 2006 आयेन बायदियैनो बिथांमोना हाखौ मोननो हादोंमोन दा बेखायनो जोङो बे मोननै डकुमेन्टसानो जोंखौ सार्टिफाइ खालामो जे जों जे बिनि थागिबि एबा जों बे हानि राइट्स दं जोंहा बे हायाव जे जोंहा मोनथाय दं बिनि प्रमाणखौ जों बै डकुमेन्ट बानायनानै जोङो प्रमाण होनांगौ बेनि अनगायै जोंहा जेबो गैया मोनसेल' जोंहा भटार तालिका जाय बिथांमोना 2005नि सिगां दङ भटार तालिका गैया बिथांमोना नाथाय गैया बेखौनो जोंबो स्पष्ट बुंगोन बेनिखायनो जाय बिथांमोना 2005नि सिगां दङ दिनै हाखौ एप्लाइ खालामदों बिथांमोना 2005नि गांसे भटार तालिका बिनि आरोबाव फार्स्टनि खारदैसो फाननाय बायनायनिफ्राय लानानै जोंबो लगायनानै जोङो गावबुरा फाथिनाय आरो दखल सत्तनि सार्टिफिकेट डकुमेन्ट खालामगोन होननानै जों बेखौनो फाइनाल खालामनानै लादों आरो बेजोंनो मोननांसिगौ होननानै जोंनि दाख्लैनि केम्पासाव जि रायलायनाय जादों बेयाव जों बेखौनो फाइनाल डिसिसन लादों दा बे मोनसे दा बेखौ लानानै दा अनगयिं बेनि खामानिया सोलिगासिनो दङ दा फैगौ गामि जयन्तियाव मोनसे सेरेमनि प्रग्राम जागोन हयथ' बे बहा जागोन जायगाखौ थिग जायाखै जोंनियावनो जागोन दा बेनिखायनो बेनि थाखाय 1000नि बारा बिथांमोना क्लाइमेक्सखौ होथारनांगौ हिसाबै दिनै बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो आं बेखौनो मेयरफोरखौ बुंहरदों जे नोंथांमोना चिफ मिनिस्टारनि कमिटमेन्ट जि मोनसे 1000नि टाइटेल सार्टिफिकेट होनायनि बाथ्रा दा नोंथांमोना जुदि डकुमेन्टखौ रेजिस्टार खालामनानै रिटार्न खालामफिनबाय थायोबा फैगौ 2 अक्ट'बरा बारला मिथिनोसै दा नोंथांमोना बै समाव बारा खालामनानै नोंथांमोना आरो खामानिखौ पेन्डिं खालामबावगोन नामा बे बाथ्राखौ आं मैया बुंहरनाय जादों दा बिथाङा आंखौ दिनै लिंहरदोंमोन नाथाय दिनै आंनि मिटिं थानाय आरो आं न'आवबो एसे खामानि थानाय थाखाय थाङासै माने बिथाङा मानि रिजेक्ट जादों बेखौ नोंथाङा फैनानै नोंथांनि मेगनजों नायनानै नोंथाङा बुजिनानै थांबाय जे मा जामारदों होननानै माने बिथाङा बुंहरदों डकुमेन्टआव स्कुल सार्टिफिकेटखौ रेजिस्टार खालामनाय जादों होननानै स्कुल सार्टिफिकेटखौ रेजिस्टार खालामदों आरो प्लास सोरनिबा नामा बिराद जोंहा डिफारेन्स दङ आंनि एनस मोसाहारि आंनि हियारिंआ फैबाय नङा होमबा आंना हियारिंआव एनस मोसाहारि दा बेयाव फैबाय आसाव थिरेन बेखौथ' सोरबा गनायनाय नङा गनायगोन गनायखानाय नङा दा जोंनि गेजेरावबो खिन्थु बेबायदिनो दङ बे मोनसे जोंनावबो सोरनावबा दङबा बेखौ सुद्रायनानै लाखानाया मोजां आरो बेयाव खुनु एफिडेभिट मोनसे माबा सोलिनाय नङा बेयाव स्पष्टखा बे मोनसे दा बेजों लोगोसे आरो जोंनिया मा बै डकुमेन्टसफोरा बेलेग बै डकुमेन्टसाव बेलेग बै डकुमेन्टसाव बेलेग नङा होमबा बेफोरबायदि नामनि माखासे माबायावबो जोंनि हयथ' नैबे लेखा रिटार्न फैफिननायनि खार'ना हयथ' बेबो जानो हागौ दा बेखायनो जोङो दा समबारखालि थांगोन समबारखालि थाङोबा जों बेखौ स्पष्ट खालामनानै फैगोन दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जिथु डकुमेन्टसनि बेलायाव मा भटार तालिकाया थाथारनांगोन गांसे बे बिनि उनाव जिखुनु गांसे मा मोनो बेखौ नागिरदो आरो बाखि नैबे जोङो गावबुरा फाथिनानै जि जबानबन्दी लिरनाय बेखौ क्लियार खालामनानै लादो आरो बिनि उनाव जि जोंनि दखल सत्तर सान्तिफोरखौ लायनांगोन दा बेवहाय नोंथांमोना ओरै मोनगोन नामा बेखौ नायनानै लानानै जोङो डकुमेन्टसखौ थिक खालामनानै लानांगोन दा बिनि उनाव वाइल्डलाइफनि बाथ्रा माबा माबि बाथ्रा होननानै जोंनि गेजेराव दा गोबां बेरखांबाय
इलेक्शन खालामनायनि बाथ्रा बुंबाय बेखौ लानानै दाख्लै नर्थ इस्ट आमेरिकायावबो बिराद दावराव जोङो थांनानै जोङो बुजायना फैबाय बे बाथ्राया मा दिनै मानसिया नुनायनिफ्राय माने नंगौनिफ्राय नङै बाथ्राखौ बांसिन लानानै दिनै रायजो राजाफ्रा माने बांसिन बानसावनायजों दिनै थांफानो नागिरो दा जोङो मोजां बाथ्राखौ खोनासङा मोजां बाथ्राखौ जोङो हमदांनो नाजाया दा जोङो मिथिनो नाजाया नोंथांमोनाबो जे बुजिनानै ला खामानिखौ माबोरै आरो दिनै मोनसे मानसिफोरजोंनो खामानिखौ मावनानै बुजिगोन बेखायनो आङो नैबे बेलसिन पार्कआव जिहेतु दिनै नैबे सार्भे खालामनाय सोलिगासिनो दङ आरो डकुमेन्ट भेरिफिकेसनाव पार्कनिफ्राय हयथ' थांथ'नो थांथ'आखै आं खबर लाथ'वाखै दा 14टा एफआरसिआव हयथ' बेलसिननिफ्रायबो मोननै थांनो गोनां बे मोननैया हयथ' जागासिनो दं जानांगौ बेखौ जों समबारखालि थांबा जोङो बेखौ कनफार्म खालामगोन दा बेजों लोगोसे नैबे वाइल्ड लाइफ एक्सननि बेलायाव बाथ्रा गैया होननानै आङो रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै स्पष्ट खालामनो लुबैयो जे वाइल्ड लाइफआ जोङो 2013 जोंनि बाउन्डारिखौ बोदों खिन्थु जोङो 2005नि सिगां बेयाव दङ दा जोङो हाखौ लानो नागिरदों 2006नि आयेन बायदियै नाथाय जोंखौ दिनै बिथांमोना ओरैबायदि फिरिनानै जों हानि मोन्थायनि बन्चित खालामनो नाजानाया बिथांमोननि सैथो आरो बेयो जाखागोन जोंनियाव जों दहाय बुंबाय जोंनियाव सासे दिलीप नाथ दङ ओरै हाजरिका दङ आरो लोगोसे तेजपुराव माखासे हारसा इन्टेलेक्सुवेलफोरा बिराद दं बिथांमोना बर'फोरनि मोनसेबो खामानिखौ जाजानो लुबैया दा बेखायनो दिनै जोङो बोरै हायो ओरै नङा ओरै नङा इन्टारनेलि जोङो सिंजों खामानि मावनानै दिनै प्रक्रियाखौ जोङो लागासिनो दङ आरो बे रोखोमनो जोङो थांगासिनो दङ आरो खुनु मोनसे दिनै सिन्था खालामनांगौ गैयै खारनखौ जों बेखौनो बुंगोन दिनै चिफ मिनिस्टार हिसाबै दिनै जोंनि नैबे हाबानि थाखाय खामानि मावनो खोब मोनसे आग्रह आरो बिथाङा मोनसे खोब मोनसे सिनसियार आरो खोब मोनसे इन्टारेस्टेड होनानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो दिनैनि जि हानि प्रक्रिया बेखौ दिनै चिफ मिनिस्टारा गावनि माबाजों गावनि खुगाजों बिथोन होनानै दिनै नैबे खामानिखौ मावहोनाय मानसि दा बेखायनो बेयाव सोरनिबा हेंथा बा सोरनिबा माबा मोनसे जोंखौ होबथानाय खामानिया बेयाव बारा खाथिनाय नङा जेरावनाखि चिफ मिनिस्टारा बेयाव हाबनानै दङ आरो बेयाव खुनु मोनसे घुसखास दालालि सिस्टेम बेयाव सोलिनो हानाय नङा दा बेखायनो आं बुंदों दा दिनै हानि खामानिया खोब मोनसे इन्टारेस्टिंआव जोङो जानो थांगासिनो दङ आरो खोब मोनसे नैबे फार्स्ट फेजआव 10,000नि बारा सुबुंफ्रा दिनै हा मोनगोन बेयो रोखा आरो बिनि उनावनो सेकेन्ड फेजनि थाखाय जों खामानि मावगोन दा दिनै नोंथांमोननि माइनावस्रि आरो नुथायफोर एफआरसिनि थाखाय जों गोबाव समनिफ्राय डिसकास खालामगासिनो दङ उनफोरावहाय जों एडिसिजों रायज्लायदों रायज्लायखांनायनि उनाव बिथांमोना अर्गानि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय थांनाय 15 आगस्ट सिगाङाव 15 आगस्टआव हा होनायनि बाथ्रायाव दिनै बिथांमोना मोनबा एफआरसिखौल' प्रिफारेन्स होनानै खामानि मावदोंमोन मोनबा एफआरसिआव टटेल 460 जन मानसिफ्राल' डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामजादोंमोन दा बे 460 जन डकुमेन्ट भेरिफिकेसननि गेजेरावबो माखासे रेजेक्टआव डकुमेन्टआ जाबाय दा बेयाव 275 जनाल' एक्सेप्ट जादोंमोन दा 275 जननि थाखाय चिफ मिनिस्टारनि मोनसे माने प्रग्राम खालामनो होननानै दिनै दाख्लै रायलायनायनि गेजेरजों एडिसिखौ बुंबाय जे थाबैनो जेसेबां हायो 1000नि मोनसे क्लाइमेक्सफोरनि टाइटेल सार्टिफिकेट होनो हानाय बायदि खामानि मावनांगौ होनना बुंनायाव एडिसिआ मोनसे सम बिबाय जे जोङो नैबे खामानि मावनायाव गोबां सम लायो बेनिखायनो आङो 25 डेज आंनो सम नांगोन होननानै बिथाङा 25 दिननि थाखाय सम बिनानै लाबाय दा 25 दिननि सम बिनानै लानायाव बिथांनि 25 दिना नैबे दा मा सेप्तेम्बरनि मथा-मथि 25 तारिखआव जोबहैयो 25, 27 तारिखआव दा 25, 27 तारिखआव बिथाङा जोबहैयोबा टटेल गावनि अफिसियेल खामानिखौ मावनानै डिएलसि पास खालामनानै बिथाङा फैगौ 2 अक्ट'बरनि गान्धी जयन्तीयाव ओरैनो प्रग्राम लाखायो हिसाबै बै प्रग्रामा चिफ मिनिस्टारखौ लिंहरनानै बे सेरेमनि प्रग्रामखौ खालामनायनि थाखाय दिनै साखाफारा जानानै दङ आरो बे जागोन हयथ' 1000 जाजोबब्लाबो 800-700बाबो जोबहैसिगोन खारन रिसेन्ट दाख्लैबावै सेन्ट्रेल आफिसाव बेनि थाखाय आरो चिफ मिनिस्टारजों सावरायहरनाय जादों आरो बियो बे बाथ्राया फाइनाल जानानै दङ जे 2 अक्ट'बराव बे सेरेमनि प्रग्रामा जागोन दा बेखायनो जोङो प्रेसार होनांगौआ मा 1000 नङा जोङो 1500 2000 बेसेबां हायो टटेलि जोङो स्पिड खालामनानै बेसेबां हायो जोङो 2 अक्ट'बरनि सिगां जोङो जोंनि एफर्टसखौ जाहाथे नर्मेल एफर्टसा हाबो बाखि उपाय लाखियै बाथ्राखौ बेखौ जोङो
खस्थ' जानाया मोजां दिनै सेन्ट्रेल इस्यु बे सेन्ट्रेल इस्युखाय बिथांमोना दिनै नंबाबो नङाबो जोंखौ मोनसे बाउन्डारि बोनानै दोनबाय दा दिनै जों बेखौ जबरदस्ति खालामनो हायाखै दा जों जबरदस्ति खालामदों खिन्थु बेखौ जोङो माखासे आयेननि प्रक्रियाजों थांगोन आरो बेनिखौ नैबे फार्स्ट स्टेप जोबखांनायनि उनाव जोंनि खामानिया बारा थाहैला नैबे 1005 पेजनि जेनाखि टाइटेल सार्टिफिकेट होखांनायनि उनावनो जोंनि खामानिया मा हागोन जाय एफआरसिया हियारिं फैयाखै जाय एफआरसिया हियारिं फैनानै सार्भे जायाखै आरो माखौ वाइल्डलाइफ होनदों बिथांमोननि थाखाय जोङो नैबे सेकेन्ड पेजआव जोङो जुद्ध खालामनांसिगोन दा बेनिखायनो जोङो नैबे फार्स्ट पेजनि 2 अक्ट'बरसिमबो जोंनि रायजो राजाया एसे धैर्य हमथानांगोन धैर्य हमथानायनि गेजेरजों जोंनि माखासे प्रक्रियाखौ जोङो मावलांबाय थागोन दा बेजों लोगोसे आङो एफआरसिनि बेलायाव बेखौनो बुंबाय गोलाव सम आं बुंनो सानासै दा बेनि उनाव आङो बेखौ बुंनो सानो जोंनि जेनाखि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जोंनि रायजो राजाफ्रा गोबां गोबाव जाबाय गोबां नैबेखौ गोनो गोथोआव फैबाय दा बेबो जोंनि बिटिआर एकर्डनि मोनसे 5.3 दफायाव सोसनजानाय 5.3 दफायाव नैबे हा हुनि जेंनाखौ लानानै दफा हिसाबै सोसननानै लानानै फैदों आरो बे लेखायनो दिनै एसेबाबो दिनै मावजानो थांगासिनो दङ दा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट खालामनो नागिरदों नैबे अक्ट'बरनि उनाव जोंनि हानि प्रक्रिया जुदि सेकेन्ड स्टेपआव सेकेन्ड फेजआव जुदि स्पिडै मावजायाब्ला स्पिड आप जायाब्ला बिनि थाखाय जोङो नांनायाथ' नांलांखागोन नाथाय जोङो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव घोषणा खालामनो लुबैदों जे जोङो जायखौ जोङो मोनदांदों बा जायखौ जोङो दिनै सावरायगासिनो दङ बा जायखौ जोङो दिनै मावगासिनो दङ दिनै नैबे नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव जोंनि गामि सोसननाय आरो दानख'नायनि खामानिया दिनै फाइनाल स्टेपआव फैनो थांगासिनो दङ दा नैबे फाइनाल स्टेपआव थांनाय लोगो लोगो जोङो जेब्लानोखि जोंनि काउन्सिलाव जोंनि बड'लेण्डआव जोंनि नैबे गामि ओनसोलफ्रा हाबसंगोन दा बे गामि ओनसोलफ्रा हाबसंखांनायनि उनाव जोंनि नैबे खामानिया 6 सिडुलनि माबानि आसाम सरकारनि जेनाखि नैबे सेन्ट्रेल सरकारनि जेनाखि फरेस्ट एक्टनि आयेन बायदियै जोङो नैबे हानि खामानिखौ जों सोसननानै लानो हायाब्लाबो जोंनि काउन्सिल हाबखांनायनि उनाव 6 सिडुलनि जे प्रभिजन लेन्ड राइट्सनि प्रभिजननि गेजेरजों जों काउन्सिलाबो जोंनि खामानिखौ जों मावना लानो हानाय जोंहा बेयाव पावार दङ दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो जेबो सिन्था खालामनांगौ गैया बेयाव खुनु वाइल्डलाइफनि बुस्थु थानाय नङा एलिफेन्ट जन थानाय नङा माबा गेम प्ले माबा मोनसे बिदि इक' जन थानाय नङा मानोना नैबे फरेस्ट एक्टआव लिरदों रोखा रोखानो जे बेयाव जाय मानसिफ्रा फरेस्ट एरियायाव हाबनानै थाबाय बै मानसिफ्रानो माने हानि मोन्थाइखौ मोननांगौ बिसोरो इलेक्ट्रिक मोननांगौ बेयाव स्कुल फरायसालि जानांगौ बेनि फरायसाफ्रा फरायनो मोननांगौ बेयाव लोंनाय दै मोननांगौ होननानैसो बेयाव लिरनाय दङ बेयाव दिनै जिब जुनारनि थाखाय गेम प्लान गेम इक' जन एलिफेन्ट जन माबा माबि जन टाइगार बाफार माबा माबि दंसैयो जोंनाव नङा होमबा नोंथांमोनाबो दं नायबा नुगोन दा जोंनाव बेबायदि दंसैयो दा बेबायदि जोंनाव मोनसेबो गैया दा जोङो हाजो सेक्टरसिम अरुणाचलजों जोङो टटेलि जोङो मानसि हाबजोबनाय आरो जाय मानसिफ्रा हाबदों जोंनाव टटेलि जोंहा प्रपार डकुमेन्टस दं मा दं 2005नि 13 डिसेम्बरनि सिगांनि जोंनाव साफ्रोमनावबो डकुमेन्टआ गांसेब्लाबो दङ दा बै गांसे डकुमेन्टआनो जोंखौ देरहासार खालामगोन दा बेखायनो जों वाइल्डलाइफआव था मायाव था जेबो गिनांगौ गैया आंनाबो वाइल्डलाइफ बेजों फैलांबाय सारा जे आंनाबो वाइल्डलाइफआव दं दा जाय वाइल्डलाइफआव जों थानानै जों गियै खालामना बेनो जाय खामानिखौ फारफ्रोमनिफ्राय लानानै दिनै जोङो जिल्ला आफादजों खामानि मावबाय थानाय हिसाबै आंहा बेयाव मोनसे फोथायनाय दङ जोंनिखौ गारनानै माइनाव खिथियानो हाबबाय हियारिं जाबाय फैयाखै आङो गोग्गानायसो मोनदों जे आंनि एफारसिया जे आं गोग्गानायसो मोनदों दा बेखायनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौ बे बेलायाव क्लियार जानो थाखाय खावलायबाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया आरो खुनु बानसावनायखौ लानानै जेबो गोनो गोथो जानांगौ गैया आरो मोनसे स्पष्ट बाथ्राया बेनो दिनै हाइकर्टनि बाथ्रा बेरखांबाय थादों गेजेरजों सिमा गोलैनायसो आं बेयाव गुरैयै खावलायनो लुबैयो रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै जोङो जेसेबां नलबायफार दङ थांनाय गोलाव समनिफ्राय जोंनि नैबे हा हुनि जेंनाया गोबां माने जेंनानि गेजेरजों जोङो दिनै नैबे थासारियाव दंफैयो जों जेब्लानिफ्राय बेयाव हाबजेननायनिफ्रायनो जोङो रायजो राजाया मोनफ्रोमबो धर्ना होनायनिफ्राय लानानै जिखुनु थासारिनिफ्राय लानानै जों मोगा मोगि जाबोबाय हानि मोन्थायखौ लानानै जों गोबां खस्थ' खालामबोबाय दा दिनै बेयो फैयै फैयै फार्स्ट पर्यायाव दिनै मोनसे स्टेपआव दिनै मावजानो थांगासिनो दङ दा दिनै अल आसामाव दिनै लाख लाख बिगा हा दङ फरेस्ट बे लाख लाख हा बिगायाव सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय दिनै बिथांमोना फरेस्ट रिजार्भनि नामाव बिथांमोना फान्ड लाबोनानै दिनै जाफैबाय थायो दिनै फरेस्ट रिजार्भनि नामाव फान्ड लाबोनानै जाफैबाय थायो
जायनि थाखाय दिनै बिथांमोना नैबे फरेस्टखौ हगारनो नागिराखै दा बेनिखायनो जोंनि बुंनाया मा दिनै बिथांमोना हयथ' खेबसेनो जोंनि नैबे इस्लाम प्रिभट ओनसोलखौ खेबसेनो वान शटआवल' जुदि हाखौ टाइटेल होनांगौबा निश्चय गुबुन जाहाथे एसेबाबो बेयाव नोजोर होगोन आरो बेनि सायाव इन्टेलेक्सुयेल लेभेला एसेबाबो सिङाव खामानि मावगोन बेखौ जों बयबो एसे सानदांनांगोन दा बेखायनो बिथांमोना ओरै नङा ओरै खामानि मावदों आरो बेखौ चिफ मिनिस्टारा पुरा नलेजाव दङ आरो बेखौ लानानै चिफ मिनिस्टारा दिनै मोनसे इन्टारेस्टिंआव दिनै फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थार्ड फेज हिसाबै बिथांमोना नैबे खामानिखौ मावलांनो नाजादों दा बेखायनो जों फार्स्ट फेजखौ शान्तिपुर्ण जोङो जाग्रो होनांगोन 1000 जन मानसिखौ जों मोनहोग्रोलाय बेयावथ' सोरबा रावबो हारसाया मिरिया सोरबा नेपालिया सोरबा गार'आथ' मोना जोंनि बर'आनो मोनगोन नङा होमबा जोंनि बिदा फंबायानो जोंनि बाय बागि खुरमाफ्रानो मोनगोन जों बेखौ माने बिसिना जाग्रोबाय जोंना जाला होननानै जों माने मेगन सारो दा बिथांमोननि जाखांनायनि उनावनो जोंनि सेकेन्ड फेजआ फैगोन जों दहायसो बुंबाय बेखायनो 2013 सान्तिपुरा मोनबाय आरो जाय समाव सिटफोरा थालांदों 2 नम्बर सान्तिपुरा थालांदों बै थालांनाय खारनावबो बिथांमोननि भुलनि थाखायनो थालांदों होननानै जोङो दिनै खोनानो मोन्दों बिथांमोननि भुलनि थाखायनो थालांदों होननानै जोंनि खोमायाव दिनै हाबफैदों दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बे समाव जेबो भुल मावनो नाङा बे समाव नों मावनाय आं मावनाय एबसुआ मावदों सोरबा माबाया मावदों सोरबा एफारसि मावदों खुनु बाथ्रा गैया खामानिया जानांगौ खामानिया बोरै जानांगौ लिगेलि जानांगौ जोंना बेल' रायजो राजा सोरबा सासे थालांनो मोना सोरनिबा गामियाव सोरबा न'खरसेखौ बैसोया बे थालांनांगौ सोरनिबा गामियाव बैखौ आं मोजां मोना बिदिखौ आं लांला नैबे सिस्टेमाव जोंनाव थानो मोना दा बे बुस्थुखौ जों इन जेनेरेल लांनांगोन साफ्रोमबो जों मोननांगोन आरो जायखि नङा जों बयबो खौसेयै जों खामानिखौ मावलांनांगोन दा बेयावनो बेखायनो जोङो दिनै जोङो एबसु हिसाबै जोङो अफिसियेल लेभेलाव जि सावरायनांगौ जों सावरायबाय जिहेतु नोंथांमोन रायजो राजाजों हयथ' गोबां बै अफिसार लेभेलाव सावराया जानो हागौ जों दिनै सावरायबाय दा जों सावरायनानै जा फिथाइखौ मोनदों जों नोंथांमोननो लोगोनो जोङो मेलनि गेजेरजों मिटिंनि गेजेरजों जोंनो टाइम टु टाइम जों फोरमायगासिनो दङ मा मावनांगौ मा बिदों मा बियाखै नोंथांमोननो जों फोरमायगासिनो दङ नोंथांमोना खालि जों सापर्ट होबानो जाबाय आरो नोंथांमोना थांनांगौ समाव जों नोंथांमोनखौनो जोङो थिनहरगासिनो दङ आरो गावनो मावगासिनो दङ दा बेखायनो जों प्रेक्टिकेलबो जानांगोन रायजोफोर गासैखौबो जों गुबुनाव सोनारबाय थाबाबो जानाय नङा मिथिबाय गासैखौबो जों गुबुनाव सोनारबाय थाबाबो जानाय नङा जोंनि एफारसिफ्रा दिनैनिफ्रायनो स्ट्रं जानानै थाखानायाबो मोजां होननानै आं सानो डकुमेन्टनि बेलायाव थांलाय फैलायनि बेलायाव आरो अफिसजों रायलायनायनि बेलायाव बेनि थाखायबो जों मेन्टेलि स्ट्रं जानानै थाखानाया मोजां दा बेखायनो नैबे फार्स्ट फेजखौ जों बोरै शान्तिपुर्ण लांनो हायो जाहाथे बेयाव सोरबा हाइकर्ट होनायनि गेजेराव जोंनि माखासे कर्टनि हियारिंनि थाखाय जोंनि नैबे नर्मेल पार्टआ मावजानो गोनाङाबो जाहाथे स्टप जानो गोनां जाया थाथ'नो गोनां जाया आरो खेबसे थाथ'खांनायनि उनाव ओरैबायदि मोनसे क्रिटिकेल आं नुहुरदों पार्सनेलि आं सानहरदों मा जागोन होनोबा जोङो नैबे जोंनि एलेकायावनो बेयाव रावबो मानसि गैया बेयाव रावबो गुबुन जाथि गैया बर' गोजाल'खा बर' गोजाखायनो दिनै हाखौ होनो बानानै दिनै गिखादों आरो बेनि गेजेरावनो जों बर'जों बर'ना जुदि ओरैखौ ओरै एरलायनानै नांलाय खमलाय जोङो दिनै खौसे गैयैखौ जों जुदि दिन्थिनानै लायोब्ला गभर्नमेन्टआ गाबोन जोंखौ बेयाव पलिसि बाहायनो बिराद डिफारेन्ट खालामनो सुबिदा मोनगोन बे सुबिदाखौ जोङो होनो नाङा रायजोफोर दा बेखायनो आं गुरै खावलायबाय आंनि लुबैनायाव आंनि साननायाव बा जों लुबैदों नैबे फार्स्ट फेज जोबसान्दि जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंनि सोरबा दैदेनगिरिफ्रा नैबे कर्टआव केस होनाय आरो गुबुन जाथिखौ लाफानो नागिरदों बिथांमोना आं खोनानायाव बिथांमोना आदिबासिखौ लाफानानै कर्टआव होनो नागिरदों आं बेयाव स्पष्ट मोनसे बाथ्राखौ रायजोफोरखौ बुंनो सानो नैबे फरेस्ट रुलार एक्ट 2006 आयेन बायदियै जेरावनोखि जोङो हा मोननो थांदों बेयाव गुबुन जाथिया हा मोना मिथिबाय बे आयेनजों हा मोना नाथाय जोङो हा मोनो आरो जों हा मोनो जों गुबुनखौ मानो सारा लाफानानै बेयाव खालामना लानो गुबुन जाथिया जुदि हाबनांगौबा 1975 नि 1975 नि डकुमेन्ट्स देखायनांगौ गुबुन जाथिया 1975 नि डकुमेन्ट्स देखायनो हायोबासो हा मोनो नाथाय जोङो मा 2005 नि 13 डिसेम्बरनि डकुमेन्ट्स देखायबानो जोङो हा मोनो दा जों बैसोरखौ जों लाफानानै हाइकर्ट होनानै जों मानो गावखौ बेजाराव खोलना लानो नागिरदों आं बेखौसो मोनसे सोंनो नागिरदों दा बेखौनो रायजो राजाफ्रा बेफोरखौबो एसे गोसो होनांगोन नोजोर होनांगोन दा दिनै बेफोरखौ दा आदिबासिफ्रा खोनाबा दुखु मोनहैनांगौ दा बेफोरो जोंनि इन्टारनेलनि बाथ्रा दा बेखायनो आं गासैबो खावलायदों हाइकर्ट होनाया जोंनि थाखाय बिराद मा होनो सिनसियार बेयाव खेबसे कर्ट होखांनायनि उनाव हियारिं जागोन बेनि हियारिंनि नटिस फैगोन बेखौ नेगोन बेयाव नों अफिसारखौ जेबो बुंनो हाला दिनै जों समबाराव थांनो नागिरदों एडिसिनाव दा थांनानै जों एडिसिनाव जुदि एसे नांलायहैदोंब्लाबो जुदि जों हाइकर्ट होनानै लायोब्ला बिसोर मा बुंगोन आरो नोंथांमोना हाइकर्ट होनानै लाबाय बेखौथ' कर्टआसो मिथिगोन जोंथ' मिथिला खोथायानो जोब्बाय मा खालामगोन नों दा
बेखौ खरासो मिथिगोन जों मिथिलानाय लोगो लोगो नोंनि नैबे जेनिखि प्रसेस सोलिबाय बेबो स्टप जाबाय आरो उननि पर्यायाव नों खामानि मावनो गोबां डिस्टार्बेन्स जागोन होननानै जों नुहुरदों दा बेखायनो नैबे फार्स्ट पेजखौ सान्तिपुर्ण मावनांगौ मोननांगौ जोंनि बिदा फंबाय जाय मोनो 1500 जा 2 अक्ट'बरनि गेजेराव जाय जुदि जायोब्ला बेयाव जोंनि बिदा फंबायानो मोनगोन बेनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा खौसे मदद होलायनांगोन आरो जायफोर हियारिं फैयाखै बै हियारिं थाखाय जों नांगासिनो दंखायो आरो जायफोर सार्भिस जायाखै बिनि थाखाय नांदों आरो नैबे वाइल्ड लाइफनि बेलायाव जेबो गोनो गोथो जानो गोनां गैया जुदिहाय जोङो डिसेम्बरसिमनि गेजेरावबो जुदि जोंनि वाइल्ड लाइफखौ जुदि दोनोब्ला जोङो बेखौ फैगौ समाव जोंनि काउन्सिला जेब्ला बेसिमाव जाहैसिगोन होननानै जों मोनसे फोथायनाय दङ लाहैसिगोन दा बेनिखायनो बेखिनियाव जोङो माखासे पर्यायखौ जोङो जोंनि काउन्सिलजोंबो जों मावनानै लानो हागोन मानोना जोङो हाखौ दोनैनो नांथारगौबा दोनै मोनथारनांगौ बेखौ जों लुबैबाबो जानाय नङा माखासे जोंनि सिस्टेमा जोंखौ थिनगोन आरो जोंनि सिस्टेमजों जों खालामनांगोन रायजो दा बेखायनो एसे धैर्य हमलायनांगोन जों बिराद गोबाव नेबाय आरो जों नेनायनि समा खोब खम सम नेनायनि गेजेरजोंनो जोंनि मोनफ्रोमबो खामानिया जाफुंनायनि लामायाव दंसै होननानै आं बेखौ बुंनो सानो दा बेखायनो आङो हा हुनि बेलायाव बेखिनिखौनो बुंबाय बा बिटिआर एक्सटेनसननि गेजेराव आं बेखौनो बुंखालांखाबाय जे जोंनि एक्सटेनसन पार्टआबो खोब खम समनि गेजेराव जोंनि मिथिनायाव डिसेम्बरनि गेजेराव जानांगौ आरो बे डिसेम्बरनि गेजेराव जाखांनायनि उनावनो जोंनि माखासे पर्यायफ्रा सोलिलांसिगोन दा बेखायनो गासै रायजो राजाफ्रा जाहाथे इउनिट खौसे जानानै जाहाथे ओरै जायालासिनो जिखि खामानि इनफरमेसनखौ नोंथांमोनाबो लाहरनो हायो बा नोंथांमोना दखरा आफादजोंबो जगाजग जानो हायो बा डाइरेक्टलि जों जिल्ला आफादजोंबो जगाजग जानानै बा एफआरसिनि जिल्ला आफादजों जगाजग जानानै जोङो खामानिखौ जों बोरै सिस्टेमजों लिगेलजों जोङो लांनानै उनाव खामानिखौ मावफुंहैनो हायो बेनि थाखाय जोङो अरायबो रेडि आरो नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबनि थाखाय जों जेब्लायबो एफआरसि कमिटि आरो दुलाराय बर' फरायसाफोरा दंबाय थायो